श्री समस्थियाव दिनै जोंनि हान्जानि मोनसे गिदिर सुबुं गौमा बायदि मोनसे मेल जादों। दा बेवहाय जों बयबो बाहागो लादों आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनानै जोंनि बयबो एनकारेजमेन्ट मोनदों आरो UPPL दोलोखौ जे रायजो राजाफ्रा बेबायदि जोबोद अनसायदों एबा मोजां मोनदों बेखौ नुनानै जोङो मावथि हिसाबै जोङो एसे एनकारेजमेन्ट मोनदों। दा बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे सुबुंफ्रा जोंनि जयनिं जादों, गुबैयै BPF नि माखासे फैनानै जयनिं जादों। दा बिथांमोनखौ जोङो जोंनि हान्जायाव बरायदों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया बे ओनसोलनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय आरो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय जोङो गोसोखौ थियारि खालामदों आरो जोंनि जि थांखिमोन BTR ओनसोलाव गोजोनखौ गायसननाय, खौसेथि लाबोनाय, बयनोबो रैखाथि होनो हानाय मोनसे थासारि दानाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनाय, बे खामानिफ्रा दिनै जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ। दा थांनाय समाव जिखिनि समस्थियाव UPPL नि बिजाथिफ्रा देरहायाखैमोन, दा बेवहाय एसे भटनि थाखाय जेननो गोनां जादोंमोन। दा बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फैनानै लोब बाहागो लादों, मानोना बिथांमोनाबो बुजिदों जे बेवहाय UPPL नि बिजाथि देरहानायमोनब्ला गोबां जौगानायनि खामानिया जाबावगौमोन। दा नंखायनो धनस्री समस्थियाव दिनै जेरैबायदि स्ट्रंलि रायजो राजाफ्रा बाहागो लादों, बियो बेखौनो फोरमान खालामदों जे UPPL जोंनि दोलोआ धनस्री समस्थियाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। मैया जिहेतु ब्रैथि BTR जादों, बे समावनो माने बारग' NDP इउनाइटेड फरामा रन्जन दैमारिखौ बख'नांगोन आरो बे रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जोङो बयबो मान होयो, बिथांखौ बयबो सिबियो। दा बेवहाय बिथांखौ बरननायाव जोङो 1%बो जोंनिफ्राय फासयनानै थायाखै, जों बयबो नाजागासिनो दङ। नाथाय हादोरनि मोनसे आयेन सिस्टेम दङ जायखौ बारनानै रावबो खामानि मावनो हाया। दा नंखायनो बे आयेन दङब्लाबो जोङो बयबो नाजागासिनो दङ जाहाथे बिथांखौ जोङो बरननानै लाबोनो हायो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङाबो फैनानै दैदेननो हायो, रायजो राजाफोरजों थानो हायो, बे थासारिखौ जों अराय सम हास्थायो। बेनिफ्राय दायो MP इलेक्सन सफैबाय थाबाय, दरं उदालगुरियाव माने UPPL निफ्राय बिजाथिया जागोन? दरं उदालगुरियाव BJP निफ्राय गेलेगोन, क'क्राझाराव UPPL निफ्राय गेलेगोन। नाथाय बेखौ जोङो मोनसे मिटिंनि गेजेरजों जोङो फोसावगोन। दा नैबे समाव जोंनि खामानि मावनाया अलमस्ट जोबनाय फारसे फैदों आरो जाय केन्डिडेटआनो, जाय बिजाथियानो टिकेट मोना माथो, बियो जोबोद बुरजा भटआव बे देरहासार जानो हागोन।